Hello everyone, welcome back to our channel. Nwngtang बयखौबो जोंनि चेनेलाव आरो खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। मा होनबावनो आङो एसे लासै रायलायनो ट्राइ खालामगोन आरो ना दिनै जुदि नोंथांमोना एसे स्पिड जाबावदोंबा स्पिड जाबावबाय होननानै खोन्थाहरबानो जाबाय मानो होनबा बयनिफ्रायबो कमप्लेन फैगासिनो जे आं बिराद खरा रायलायो होननानै बाट निमाहा बिनाय थाबाय आङो मानो होनोबा आङो बिदिनो नेचारेल रायलायनायखा आरो ओमफ्राय आंथ' नर्मेल रायलायनाय बायदि मोनो नाथायबा बिराद स्पिड जायो आरो जेनेबा नोंथांमोन बुंनाय बायदि स्पिड जेन'बा जाफ्लाङो आरो ओमफ्राय मिन्थिला जिखुनु जाया बेखौ बाद होदो ओमफ्राय जोङो थांगासिनो दै जोंनि गामियाव ओमफ्राय आंखौथ' नुखाबाय नोंसोर बिराद हेपि ओमफ्राय बे हेपि जानायनि रिजनानो जाहैबाय सासे मानसि स्पेशल फैनानै दङ जोंनि न'आव गामिनि न' ओंखायनो बिराद एक्साइटेड आरो बिराद खुसि आरो ओमफ्राय नै नोंथांमोना नुनो मोनगोन सिनारियाबो बिराद मोजां दिनैनि दिनावहाय थांनो थाखाय ज' सिनारि नायनो बिराद आरो गोसोआथ' हेपिखा नालाय एक्सट्रिमलि हेपि जानानै थांदों आरो नै नोंगुमै आरो आंनि बिबोनां जोङो ज' थांदों आरोना जोंनि गामियावहाय माने जोंना आइयाहाय लेंहरदोंमोन आरो ज' फै दाउला खासि जानो होननानै ओंखायनो जोङो नै थांगासिनो दङ जोंनि गामियाव ओमफ्राय थाङैनो बेलासियावहायसो ओंखारखानाय नालाय थाङै माने मोनालायबाय आरो नै बाजाराबो गामिनियाहाय एसे बन्द' जाहांबायानोमोन गामिफोरनाथ' 5टासोआवनो जायो नालाय बाजारा ओमफ्राय थाब जोबो नै जों थांबा बिदिनो 6टासो जाबायमोन खोमा 6टा 6:30 ओंखायनो जोब्बाय नै दा जोंना सौफैबाय न'आव हेल' गालिब्रो Ay जाला नोङो खावब्लिब्लि ओरैनो हरफिनबा मोजाङै एसे बेसारा हालोदा आयौ नै गालिया साहा फुदुंगासिनो मिस्ट्रिफोरनो ओमफ्राय आंहा जानोसै दा साखर जादोंना आंनाबो दा साखर जादों नै गुसुं जाबाय माने दा साखरफोर नंगौ आंना नैबे गोदोजोब्बाय खस्थ' नुबाय आंजों थाफायैनि आंजों थाफाबा खम ओरै बुगा खुंलायलायनो बेथ' गोसोमबो जाहैजोब्बाय बेसारा आयो आंना गोसोमा मानि थाखाय जादों मिथियो बिखुङा बे गस्ला गोसोम गानोना आङो बिखुङा बांसिन ओरै खामोना ओमफ्राय दा बेलाय आंहासो जों रायलायनाय जाम्बि आंजों थाफाबा नों बिदिनो जागौमोन अरजाला थेबावो बेसारा नै जोंना आदैया दाउला खासिजों दाउजों गोदानायनि रेडि खालामगासिनो मानो होनबा दाउला खासि मासेल'जों थोआ नालाय मानसि बुरजा ओंखायनो दाउजो गोदादेरदों आरो बेरा फारसेथिंजाय जोंना बाबाया नोंगुमैखौ मैगं सायनो फोरोंगासिनो नायबानो जाबाय नैबे फोरोंग्रा ओमफ्राय दै सोलोंग्राया बिफा फिसा सोलोंनाय फोरोङाबालाय माथो रोंनांगौ नै आंना कुकारा गाबसै बस' दे माबायदि सायो हारसिं सायना जानो आयंआथ' खनसे जोंनो बेदर संना जाहोनाया बोरै दाबो बावा न'या जाहोबाय थायो गोथाव मोनबाय सोर जाहोयो गावनो होननाया जोंनो संना जाहोनो होननाया दालाय आब्रायथिजों आंजों संना जाहोनो होननाया आंथ' खोनायाखैलै जों गोबाबो सिखारनाय नङा नोंसोरो आयौ राजानावसो नङा राजाथ' गोथावथालै संहोनांगौबा अमाय थायो आं बिदि होननाय खोनाफेराखै आं गोनाङावथ' गैथारा नों गैयामोन नों टाउनावसोमोन नङा जिखुनु बे राजा होननाय सोदोबखौबो खोनाफेरखायाखै आङो बोरमा बेदर एवफैयो गैयाबा एवफैथ'वाबा जाखोमागोरो माला जाखोमागोरसै आंनि सिगांसै बेदर थुलुंगा मालाय बाबाया माबा फोरोंदों दा बेहा सायफेराना ओंखायनो फोरोंदों मा संदोंब्रा सबाय दाउ आंनि सायखौ नुजालायदों माथो औ माथो जाखो बे नों मा खालामदों नायग्राल' माथो खोमसि आयु गोसोम गोजा नुबाय कालारा आलदा ओंखारदों बिदिनो नङा ओमफ्राय असेयाव माबायदि मोनदों दिनै हर थानो मोनगोन मजा जा गोबावनि उनाव न'आव आङो एक्चुवेलि कबिता गोनां अबेसे नोंनि न'बाबो न' नंला आरो हरै कबिता आंखौ मा होनदों नोंनि न' नंबाबो न' नङा होननायानो औ दाख्लैनो होनखाबाय माथो खालिनोसो जाबाय नों न'आवनो गालियासो फिसा जाबाय होमबालाय मेन मालाय गालिखौसो लानानै आइया मुभि नायग्रा जाबाय गालिखौ लानानैसो मा मुभि नाया गराय फाख्रि आच्छा फेमिलि मालाय
नोंहालाय मानोथो लिंहरजायासै मुभि नायनो Nah, dia angga isi dengdom isi. Aku kayak aku. मा संनो नागिरदों दाउखौलाय Coba dah. Sepuluh kebel. सबाय दाउ Biskulu kebe nang oleh jelas sampai tang kebe bini sungai kebe. Ma, sepuluh kebel kayak movie sih नोंहालाय मा संदों Zezek. I think kangkong koro. Kak, belum. माबा होआ Ini sih. मैथा बागाल होनो You know, मैथा बागाला एक्सट्रा संगोन ना Minta makan dari apa nih? संखांखाबाय नोंहा बिदि एक्सपिरियेन्स दंखायो दा Jam, mari kita nganggo. 예 जोंहा साननाय Ringa tay được thu bây giờ sử dụng này. Nè. Mari jalan-jalan. मा डिटेलेन्टेड बावनो Hari bikin dong ini tangan. आरो हिन्जावफोरालाय रोंखानांगौखा Jangan ngelai. बेयाव नै फुख्रि दं माबा दैखर दंलै थाखुनो हागोन लै Aku mandi dulu, coba dulu. सम्पतिखौ बेयावनो दोनखुफायो होमबा सनाखौ Dinangai, mama. सनाफोरखौ बेयावनो दोनखुफायो नामा ब्लेक मानिखौ बेयावनो दोनखुफायो दां बुंनो हाया Makan aja. ओंखाम संग्रा सिङाव दैखर दंलायो नुफेरबायाखैमोन आंथ' Nên खामायनानै दोनफैनाय ब्लेक मानिया बावनो दोनजोबो. आं ब्लेक मानि खामायो आरो नोंनिबा मानसिफ्रा सोंगासिनो मा ना जिखुनु दैखराव Sosial media. नुफेराखैमोन बिदिनायखौ नुफेराखैमोन खट्ट' थान्दा नङा माने न' सिङाव दैखर नुनाया बिराद माबा खम माने सानानो आंथ' न' सिङावबो दैखर माबानाय जायो होननानै ओंखाम संग्राजों आंनि आफानि लोगोआनो जोंनि आफानि हौजा Ang yayu misu. ओमफ्राय दैखरनि दैखौ इउस खालामना खालामा बेखौ खालामा जानांगौ अ Bebe mu. सकनि थाखायसो नंदों ना सप जायो नामा औ। मस्ला दङ नंगौथ' हम लोग सप नहीं करते भाई Deh, so kalam tak kayak gitu. Renalai. फोरोंनांगौसो Deh. Behind nunggu pisah lagi bawa nunggu behind. माने फैसा वाय फैसा नागिरा Ya udah pisah bis bawa nunggu video खेबनो रोङा मा रोङानो. आरे दासो सोलोंहांदों ना गोदोनिफ्राय खेबोबाथ' नोंसोर फाट्टाखौनो होलामोन आं हारसिं आंनि ब्लग थागौमोन ना Mana sih program saya? दा नै बेसारा ससियेल मिडियानिफ्रायनो गायबसोमोन आंसो लाबोदों नोंखौ फोथांनो ससियेल मिडिया माखौ आं मिथिबावोमोन नोंखौ लोगो मोननानैसो मिथिदों आयु साबास ससियेल मिडियाखौनो दासो मिथिहांबाय आं दे होमबा नोंस्रा संदो अके बाय थांदो इन्जय इन्जय बाय गालियालाय गालि होनला बाय बाय Oh, bye bye. Ah, mama kerja sini sini aku. बेयावलाय मा संनो नागिरलायखो मैथा बांगाल दाउ एवनाय एक्सट्रा आं नैबे दैखरखौ नुबाल' एसे आलदा मोनफैयो मा आलदा जेन'बा माने दैखराथ' थायोना थाखायो बयनावबो न'खराव बांसिनानो थायो जेन'बा नाथाय ओंखाम संग्राजों थाफायो बेखौ नुफेराखैमोन आरो आं सानाबो लुनो बाट जोंनाव दङ बाबाय देन्जारमोनलै साननायफ्रा माने अखा हाबाबो न' सिङावनो मोननायनि आरोना दैखौ आइखौ ओरैबायदि अनो ओंखायनो आइनि थाखाय बिदि खालामना दोनखादों ना अखा हाबाबो सारन्थाइ गावबाबो सिखाव फैबाबो न' सिङावनो दैखौ अब्ला थांनाय गावबाबो बायहेरायाव ओंखारनांला औ बेनो संनायावबो गोसो होदो एसे रायलायनायल' बाराद्राय जाबाय थाब थाब फोमोननांसिगौ नै आलासिया सासेया थांसिगोनदां सबाय दाउ नायबाय खालायबाय दासो हा संख्रि गालि लांदोंदां मैथा बांगालजों दाउजों बैयाव कबिथाया दाउ एवगासिनो दङ साराय खारफाजोब्बाय हमग्रा गैयिनि मा संबावदों Pero yo con la de वाव साराया Ahora ini favorite sarai. Daun ugra. नंगौ Mani मा होनोमोनलाय बेखौ? Pura दाउला खासिनि जे होनलाय बेयो. The next day. गालिनि बायखावनायखौ जासलांसै उफाय गैया Ada mah di sini bisa. Aku sih puri nudeng. mana खोथाबो गैबावलासो नै जारलासो Gila. बेयाव दोननो दा गेवलांजागोन बे मोनजाखांबाय थांनोसै जोंहा Ada bidang. आलबिरा गालि बाय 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 Ada bidang. see you later alasan Pasti kan namanya. mana बेसेल' सिदां बेसारा टुके टुके आद्रि आद्रिनो दे
थांसै बाय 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 Bye. gặp đứa đi gặp đứa thằng đưa bunga abon này isu rồi đây nó có zoom kalamgwn bữa gặp lại isu